खुलुमबाय सोनाफोरानो Jobanivlog नोंथांमोनखौ फिन खेबसे बर'आव सबाय जों संबाय होननानै महर लानाय सोनाफोर दा मुगाय इन्टारभिउखौ जोबोद लामान जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगां बुंखाबाय सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक खालाम शेयार खालामलां आरोना बेनिफ्राय आङो एसे ब्लगफ्राव भाषाफोरखौ मिक्स खालामनानै होयोना जेनेबा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन मागोन बेखौ सोरबा कमेन्टआव हरो जेबो नङा बुजिबानो जाबाय आरोना एसे मिक्स बायदि रायलायबाय पियरथ' जों रावबोआनो रायलायखाया माथो जों मिक्स टिक्स एसे रायलायखायो स' आं बेबायदिनो ब्लगखौ बानायो आरोना गाज्रि मोननो नाङा जाय माने एसे बोरैबा मोनदों स' बुजिबानो जाबाय आरोना आं सानो एसेयावनो ओमफ्राय नायदो गेसआबो प्रुप जाना होबाय आरोना लायखानाय दंनायालाय सिन्था गैया नङाबाथ' सेसमोन आङो नैबे टिम मोनसेयाल' मोनदों आरोना मोनदों माने एवथ्रमनायसो ओमफ्राय नैबे गोबाव थांखायो आरोना आंना ओमफ्राय दा संनाय जानाय एसे मानसि बारा जानायखायसो एसे थाब जोब्बायदां लगायनानै लाफिनबाय एवनानै लाफिनसै साराया बुख्राखाजोब्बायहाय आंना गजांसखौलाय बेखौबो ओरैनो थायाखै बिथाङाबो हेल्प खालामदों ओमफ्राय नै माथाखौ एवलायबाय आङो नाया रौ जाहैदों ओमफ्राय आधा केजिल' लाबोनो होन्दोंमोन खिन्थु मासेयैनो लानानै फैबाय आरोना ओमफ्राय ना लाबोनानै बिदि माथा लाबोबा आं बिराद मोजां मोनो आरोना माने माथानि फाग्लि होननायसो जादों फाजाबाबो ओंख्रिजोंबाबो मैथाजोंबाबो बिराद गोथाव मोनो नैबेबायदि मा होनो ना खर' खावसे ओमफ्राय बिदि पातलाखौ मोनसे मोनजाबानो जाबाय आंना माने ना खर'जोंनो ओंखाम बोथिसेखौ आं जाखांनो हायो आरोना बुंनो थाङोबा ओमफ्राय दाथ' रायख'सोदों नालाय अबाव खर' मोनसेल'जों थानो नायाबो दङ ओमफ्राय नैबेखौ जागोन जोङो नैबेजों दाखालि खावसे जाखांबाय ओमफ्राय नै दिनै रुग्रोनानै लादों आरोना फार्स्ट टाइम बेबायदि आङो ओमफ्राय दाखालि बोथिसे जानायखौ आङो लेमग्रोनानैसो माने उनावसो रुदों आरोना ओमफ्राय ओरैबायदि मानो आंनाव आखायाव लेमबाथाय आरोना आं दिनैबो बिराद बाखादों ओमफ्राय बिथाङा होनबाय रुग्रोजायोना रुग्रोनानैबो जिनजायो अब्लाथाय माना होननानै होनबाथाय धोद बेखौनो लानोसै आं होननानै रुग्रोदों आरो आङो मानजानो हाथाराहाय आं हा माब्ला थाङाखै मालायबा सोर थाङाखै जोंहा ओरैबायदि बावदों आङो फिसालाया जे आंनो एवनायसो जायो एवफ्रामफ्रामजोबदों आरोना मोननै एवफाखानोसै फोमोनथानोसै आरो बेखौ ओमफ्राय आंबो मालाबा अखानानै जानो लुबैयो एसे फ्राम एवनायखौ बे जानोसै आरो ओमफ्राय बोरायाबो मालाबा जानो लुबैयो जानोसै आरो फिसालानि नामै ओमफ्राय नैबेखौ ओंख्रियाव होनोसै थुख्रासे दोनबावनोसै फिसालानो गाबोन एवनानै होनो आरोना मेकआप खालामनानै जानोसै मासे गाहाम लाबोदों आरो माथोबाव फोमोननानै लागासै बेफोरखौ फ्राय जानो लुगैयोना एसे बुरजाबा आरो गैयाबाथ' ओंख्रियाव होयो जोङो आरो फिसालानोथ' नांखाथारगौआनो जाबाय नैबे खर'आव एवफ्रामगोनलाय फोमोनथारनोसै आङो फंसे ब्लग्स लाबोआ सानसेनि उनाव मोनासे ब्लग्स लाबोयो होननायफोरखौ खायफा आगैमोना जेबो नङा आब' संनाय खावनाय ब्लग्सखौनो लाबो होनना बुंदों आरोना संनाय खावनाय ब्लग्स आरिफोरखौ देखायाबालाय जों माथो देखायनो खिन्थु आंनानो माने माइना बारा थिग जायाखै दासान्दि एसे प्रब्लेम ओंखारदोंना पेटआबो दङ ओंखायनो बानायनाय जाया आरोना अब्लाबो दिनै आङो बिथांनो आं गोथाव संनानै जाहोनोसै जखन स' नोंथांमोननोबो शेयार खालामसै साननानै ब्लग्सखौ लानाय जादों आरो मोनाबाबो दा मोनासो दे 8थायानो जाहैबाय मोनबायानो नै एसे लेथेर दङ आंहा दा खनसेनो स्र' साफा खालामगोन ओमफ्राय नैबे नै थारुनखौबो सेरनानै लाखानोसै आं बिफा नाया मोनबाय नाखौ एसे एवफा होनलायो आरोना ओजों बिसिया एवखाबायानोमोन बारा थाव होलायला आरोना हुसन तेरा त'बा होननानै होखानोसै अयथासारसो थारुनफोर माफोर थास'फोर बानलु ज्रोम जानो सानबाबो मोनजाया थारुनखौ आंना फिसाजोआबो जायो आरोना ओंखायनो आरो नै बानलुआ नायदो रागा जोंबाय फिसाजोनो एसे खांनानै लास्टआव बानलु गोरानखौ सारलानानै हरगोन आङो जाखांखांनो आं बानलु गोथां जानो हाया खिन्थु ओंख्रियाव एसे ज्रोम मोनबा जायो आरो गोसाबो नङा आंना एसे ओरैनो ज्रोम आरो थारुनफ्राव मानख्लाब नागिरो आंखौ एसे मानख्लाबनाय बेमार दङ रावनाव मानाबाबो आंनाव मानो आरोना ओरैबायदि अयथासारखा थास' बिबार थास' आथिङावथ' दा बुंसै रावनाव मानाबाबो आं हारसिङाव मानखाथारो सेरनानै लाबाय नै मा होनो संख्रि एसे होबाय खोबहाब एवनोसै आरोखि
फिसाफ्रा ओमफ्राय आंना लांख्रां फाख्रां दं आरोना बेबादि नोंथ' र' जागोनसो आंजों दा दान्दिसेल' लेखा फरायबाय आरोना ओरैबायदि आं ओंख्रि संनानै ओंखारलांबाय गावजों दसे जफाखादों आङो गैलाबो ओरैबायदि बिफा बायनानै खर'आनो खाराथाम जानानै दङ बेना नैबेनाबो देरखादा जालायबाय फिसाजोना नै ओरैबायदि बिफा बदल होथ'दो नोङो एसे एवैथ'दो ना जिख्लाबसे जानानै ओंख्रिल' थाव सेरदों एक्टिं गाबफ्लादों हुलुलुलुलु गलायबाय बिमाया गाबबाय नालाय बिसिनायाव लावनो मोनसैलाय बिदिनो गाबनानै होनांगौ आरो मा थाब थाबनो बिमाया रेस्ट मोननायनि बिफाया बदल होनांलायबाय बिफाजोंनो बिदि थागासिनो दंमोन आद्रा खेद्रा बिफाया सिखारलायबाय नालाय बेबो थाबाय थानो हायाना मा जालायबाय मालाबा रेस्ट मोनसैलाय गथ'फोर गोनांनो बिमाफोरना बिदिनो फायदायाना एसे फायदाया बेनो बिसिनायाव एसे लावनो मोनो थाब थाब गथ'फोरनि थाखाय आं लुबैया ओमफ्राय खामानि जोबनांगौ मानि बिसिनाखौ लुबैया आङो ओंख्रिया बेसेबां आवगायखौ नायनो फैदोंमोन आङो खिन्थु नै मोनहां जाबाय प्लेटावबो ओमफ्राय माने थुख्रासे हानलायनाय ओमफ्राय जानायानो होननायसो जानोसै एसेबाय नै बुर बुर गोदौगासिनो आरोना गोमोलुरनो बे मस्लाखौ हरबाय बिफा मोनबायदां मोनबायदांलै ना बारा गोबाव जायाखैमोन मोनाखै होनबा मालाय फोमोननाय मालाय साखिनायसै एसे बरिया गोथाव जाबाय मा होनो बिदि थारगौ फिसा फिसाखौ थास' पेन्टा जावनाय फिथर गोरा गोराया माननो नागिरो ओमफ्राय जाय मोनदों बे माननाय नङा खिन्थु नैबिदि फिथर थानायखौ जादोंबाथाय माननो नागिरो आंनाव गोदाव सोराव बायोलां देबावसै मेजेंग्राजों ना ससे बाथोन देबावसैसो आरोना थारुनजों नाजों ओमफ्राय ना बाथोन ना गोथांनि बाथोनाथ' फुरा मजा जों दा मानि ना गोरानजों जादों नालाय खिन्थु ना गोथांनि बाथोनखौ बिराद मोजां मोनो आं मालाय साखिनायनो हानायखौ आंहासो स्रायो आरोना बारा जाया जिख्लाबसेल' जागोन टेन के जानायनि आब' नोंसिनाव आलासि जागोन आरि होनदों सोरबा आगैमोन आब'मोनहा ओमफ्राय लेंहरगोन दे आं खिन्थु दा आं बिराद उसुबिदायाव गोलैना दङ बाखि आरोना बाखि हमनानै ला मालाबा सानसे पार्टिया जागोन र' दहाय ना जानो एवनाया थिग थाक जामारबाय आरोना सुबासि हरनोसै आङो ओंखायनो ओमफ्राय सुजियाव जौखायनो लकेल नाखौ जों बांसिन लाबोनायानो जाया आरोना ओमफ्राय गाव फैबा बे लकेलफोरखौ लाबोयो जोंहा बे फिसालाजों जों सुखम रुप सानदेनसै आरो गोदाव सोरावसो जोंना ओमफ्राय माने बाथोनफ्रावबो सुफ्रा थाबथानानै थाबाथाय हाथायफ्राव हाबजानो गिनांगौ ना आंनानै जानायफ्रा बोरैबा गगब जायो थाबथानो थिबथांनो दा नाया मुवा जाबा हाथायाव थ्रोब ओमफ्राय बै नाफोरनि खनानिया एसे गोरा जायोना बाथोनाव बेफोरखौ गबजालायो आरो आङो ओमफ्राय आरो आङो सुखौबो सोबनानै जानो मोजां मोनो सोरबाफोर गाज्रि मोननांला आरोना देबाय आरोना गोथाव देयो बियो बाथोनफोरखौहाय देलु देलाखौ बिराद मोजां मोनो आरो नांगौबा गाव देनानै जागोन थान्दा लानायखौ एसे लोंनानै लानोसै सावमिनबो मोनजाखांबाय दहायो ब्लगसो लानाय जायासै आरोना रोगानानै होफैनो दंथ'यो नालाय मोनजाथ'गासिनो दङ फै फिसाजों ओंखाम दौगोरां लानोसै आं फै ओंखाम जानोसै फै लेथेर फेथेर दायोसो फोसाबस्रांजोबसै आं The next day मा होननानै मा बुंबावनो सनाफोर मैया मोनायावहाय बे संनाय खावनाय ब्लग होनायजों लोगोसे बिराद मोजां जानाय लोंनाय बोरायजों आंजों लानो सानबाय गैया फिसाजोंनो दिनैनो सेस आरोना गाव जाखांनानै ना आंखौनो सान्थि जानो होखो ना बिफाखौनो सान्थि जानो होखो गैला ब्लगखौनो फोजोबनोनो हायाखिसै नागारा खामानि जोबा अखानायैसो आं ब्लगखौ लानाय जाबाय दुगैखां लोबखां आरो सोनाफोरना
जेबो नंला थांबाय बियो माथो खालामबावनो उन्दैफोर गोनांनि ब्लग्स होननानै आं बारे बारे बुंखायो माजे समय मोजाङै लानो मोनो माजे समय मोजाङै लानो मोना आरोना बिनि गेजेरावबो अनसायलांबाय थाबा जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय सोरबा सोरबा आगैमोन आब'मोना आंखौ सोंहरदों सेकेन्ड पेमेन्ट मोनथ'वाखै नामा आब' सेकेन्ड पेमेन्टआ माला मोनगोन होननानै बेनोथ' जादों खोथाया सनाफोर दाहालागै आं सेकेन्ड पेमेन्टबो जानानै खिखांलायसिगौमोन आरो थार्ड पेमेन्टनिसो आं तैयारि खालामबाय थानाय जासिगौमोन आरोना आंना माने मनिटाइजेसना बिराद लेटके जादों आं आगोलनि ब्लग्सआव खिथायाखै बावबाय आङो खिन्थु आं दा बुंबावनोसै बे खोथाखौहाय 1000 साबस्क्राइबार ओमफ्राय 4000 घन्टाजोंथ' मनिटाइजेसन खालामनांगौ नालाय अब्लासिमहालागै आंना साबस्क्राइबाराथ' फुरा 2000 2500सो थांखाबायमोनदां 3000नि खाथियावनो थांखाबायमोन बेनिफ्राय घन्टायाबो मा जाखोमोन 7500 घन्टा जाखाबायमोन बेयावसो आङो माने मनिटाइजेसनखौ एप्लाइ खालामनाय जादों आरोना 4000 घन्टा जानायाव आङो माने दांजेननो गिनानै दाङाखै मानसि सोंदोंमोन आं सोरखौबा रोंगौ नामा होननानै ओमफ्राय बिसोरबो आंथ' खालामफेराखै होननानै बुंबाय सोरबा बिदिनो रोंथावनाव खबर लाबाय आङो माबा गोजानाव खालामहोहरनांगौ खबर लाबाय आङो ओमफ्राय बिदिनो बिसोरबो बुङो आंनिखौबो उमुखसो बानायनानै होदों माने सोरबा मोनखांनाय मानसिफोरनाव खबर लाबाय आङो स' अबेबा बानायनो हरनांगौ आइडि साइडि हरनांगौ मानांगौ है जालाय जाखायबाय थानाय सनाफोर ओमफ्राय डिसेम्बर लास्टआव आङो स्किमावसो थांगुलायबाय आरोना ओमफ्राय आंना माने बे सासे बिजावजालि दंना इउटुबाराहाय बेनिया एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय बिसिनिखौनो गिफानानै आङोबो एप्लाइखौनो खालामसै आरोना माने गिनानैहाय आरो माबा माबि दांलाबायोबा 90 डेज नेनांगौ होननानै खोनाबाय नालाय गिनानै आंबो दांनाय जायाखिसै थाबाय बिदिनो थांबाय स्किमाव थांबाय इन्जय खालामहैबाय भिडिअसफोर नागारबाय ओमफ्राय नोंथांमोना अनसायबाय नायबाय साबस्क्राइबाराबो बारायबाय टाइमाबो बारायबाय खिन्थु बे स्किमाव थांनाय मानायनि फैसाखौ आङो मोनाखिसै आरो सनाफोर बे ओरैनो इन्जय खालामनाय जाबाय आरोना मेम'रि हिसाबै दोननायसो जाबाय सोरबाफोर नायाखैबा नायथ'नाय जाबाय स्किमाव थांनाय गेंटकआव थांनाय एसे भिडिअफोर आं हगारदों दार्जिलिंआव थांनाय नायाखैबा नायबानो जाबाय आरो नायखांनायफ्राथ' थेंक इउ स' माच बेनिफ्राय गैया फैनानैसो ओमफ्राय आङो बेखौ मोना सोरखौ बुंनो सोरखौ मानो सोरनो आइडि साइडि हरनो आंनो जै भले बाबानि नाम लानानै एप्लाइ खालामबाय आरोना जा नांगौबा जायाबा जायासै जै खालामदों जादों खुनु प्रब्लेम जायाखै ग्रोब स्टेप बाय स्टेप जाजोबदों आरो आंना बेखौ जुदि आङो सिगाङावनो खालामनो मोनबा दासिम आंना माने सेकेन्ड पेमेन्ट जाखांनानै थार्ड पेमेन्टसो जासिगौमोन आरो स' बेबायदिनो लेट जादों ओमफ्राय दा टाइम नांबावगौ सनाफोर नोंथांमोना शेयार खालामना हो भिडिअसफोरखौहाय भिउसफ्रा एसे मोजाङै फैयोबासो ओमफ्राय दाननानै स्किप खालामनानै नायनाङा अननानैहाय मा होनो एडभार्टाइसफोरखौबो एसे दामनो हो नायनानै हो आरोना एसेल'सो ना होमबासो आंनाबो सेकेन्ड पेमेन्टआ थाबनो मोनगोन आरोना सनाफोर नोंथांमोननि अननायावसो ओमफ्राय फौजि बिथाङा होनदोंमोन फार्स्टआवल'सो होखायोनो पेमेन्टखौ उनावहाय बारा होआनो होननानै बुंदों आरो स' बिदिसो बेखौबो हागिलायबाय फार्स्टआव नङा साननानै आरो स' बिदि जेबो नङा बेबो आंखौ जास्ट मोजां खालामनानै सिगिदोंमोन आरोना फार्स्टआवल'सो मोनोनो उनाव मोनानो होननानै सिगिदोंमोन आरो आंखौ ओमफ्राय बिदि जेबो नङा डलारा एसे बारायगासिनो दङ नोंथांमोना नायगासिनो नालाय आंना बारायगासिनो दङ आरो बेनिफ्राय मोनथिया माला मोनो इसिबां आथुर बिथुरबो नङा जेब्ला मोनो मोनसिगोन आरो लासैनो ना इन्जय लानानै भिडिअखौ होलांबाय थानोसै नोंथांमोनाबो इन्जय लानानै नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो बेनि सिगांनि ब्लग्सआव 10,000 जानायनि ब्लग्स बानायदोंमोन ना स' बेखौ आंनो 10,000 साबस्क्राइबार खामायनायखौ टाइम लाबाय आंना फुरा बोसोरसेयानो बुजाय सनाफोर आङो इउटुबखौ 11 आगस्टआव खुलिदोंमोन 2023आव ओमफ्राय 2024नि 10 आगस्टआव आंना 10,000 साबस्क्राइबार फुरा जानो हादों आरोना फार्स्टआव भिडिअसखौ बारा गोसो होनानै होआखैमोन ओमफ्राय उनावहाय एसे गोसो होनानै होनाय जादों आरो सिगाङावहाय मबाइलखौनो ओरैसो हमोमोन रोङामोन आरो माने थ' बेनि गेजेरावबाबो माने जेने जाबाय आरो ओमफ्राय दिनै 11आव बे खोथाखौ बुंबाय आङो फुरा बोसोरसे नांबाय 10,000 जानो मालाया बेसेबां लायो आं मिन्थिला मालाया थाब जायो खोमा आंना बेखि जाबाय स' बेजोंनो बिराद गोजोननाय आरोना बेनिफ्राय आरो माथो गोलाव खालामबावनो बेनोसै माबा ससे ब्लग्सखौनो माबा साननै सानथाम लालायनांगौ जायो आंना नाजानोसै मोजां ब्लग्स लाबोनो नेक्स्टआवहाय आरोना स' दा बेखिनियावनो दोनथ'नो नै जालायबाय नै स' दा बेखिनियावनो दोनथ'नो सोनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय